लाइके हामबाय मारो ओ बिसि 2020 ओंखाय संसार गोनाङै बेबा बरलकनि बागै कायसा मुयथु खायजाकनाय बिसि तामनि ओंखाय ओ कोविड-19 एबा खाबो पेन्डेमिक सिचुएशनाव जों गोबां दुखु खस्थनि बिसिंथिखे जोंनि कायतर सुब्रायनो जों लबलाय फैलायका हायबनो लबलाय माने बिसिंथिखौनो गोसोखाङो जों कतर साल कायसा विशेष कर जिसु ख्रिस्ट ओ संसारा आसाय फैमानि साल जोंनि गोसोखाङो दङै दङ आवनो जों खाथुम खाजाखाय जों जतनो खाथामसा खुथामसा वनसुकमा थामसाखाय जों आबो पालायनायनि बागै जों खाथलनाय जादों आबो सुदु जों ख्रिस्टियान रकनि बागै सिनिया आबो जत संसारनि बेबा बरलकनि बागै से आबो हाय जों खालायबाय नै जों वनसुक तामनि गायसिनि आलामबागो साव ओ फाइमानि सिनि बागै ब्लाय के तामनि इम्पोर्टेन्ट गाय सिनि आलामबागो सामानि दङ बर' खरकसानि बिसिंथिसे संसाराव पाप हाबबाय बिना पापनि बागै आबो रकमा फैयो आबो हायके बेबा बरलकमा फैयो तामनि के बेबा बरलकमा पाप फैयो जों जखन बरलकनि सु पाप खायो आ पापनि याकनि सिङाव फियकनाय आबो हाय बा फियगै माननाय आबो हाय सामो आबो हाय दङो आबो हाय बेबा अंको लामा सिनि खानि गरै गै या कायतर आसो हामजाकमानि बागै आसो खायरकमानि बागै बिनि खासुकसा संदारि साजबानो हरमानि आसाल ओंखाय आवखाय बर'दिन आवखाय बोसोनाव क्रिसमास नि साल निसिक साल नि आलामबागो साव कायतर संसारना आसोके हामजाकमाबाय बिनि संदारि साजबानो रबका बिना संदारि साजबानो जे बरक कथां तंसनि पयतो फायने बो कमनि मथांजाक फायना कायतर रबका आबो विशेष कर जन कथम काहामति नि सुलो आको साजाक दं आंनि बागै जों पाप गोनां बर' खरकसानि बिसिंथिखे पाप हाबबाय माने आ बेबा बर' पापुं माने बागै जों बेबा बर' मा थैना आइकाना खरकसा थैमानि बिसिंथिखे बेबा बर' मथांजाक मानानि बागै ख्रिस्ट जिसु सिनि बागै कालबारि कुसुम खिया आ थैमानि बिसिंथिसे जों कायतर बाय बेबा बर' जों मथांजाकनि बागै लामा मानजानि साव आंनि बागै जिसु साव आं लामा आं नखौबो आं मथांनाय आनि बिसिंथि फायखाय खरकसाफोरनो आफानि हरक फाइमानि आनि साव मथांजाकनि लामा ओ क्रिसमासनि साल ओंखाय बर'रकनि थानि कायसा खायरगै बबिनि संद्रि साजलनो गिफ्ट्स मारते ओ जगतनि बर'रकनि बागै आन बागै केबो जुदि पयतो खाय आ बिनि संद्रि साजला सुब्राय जिसु ख्रिस्टनो यासा खांखाय खाबाय खुबाय बुखुबाय गसिउइ बुखाबाय पयतो खाय बो गोथैनि मथाङै तिसा जाकाखनै बिश्वास बाय यासा खांका आ बर'रकनो मथांजाकानि साव मथांजाकमानि साले आ दिनोनो सेंखानि साव आन बागै ओ बुस्कां ओ पेन्डेमिक ओ अंको जरावबो एबा कोविड-19 जरावबो जों आसो वाना हलाय बा पाइले याङै दंमानि जरावबो जों विशेष करा ओ सुब्राय जिसु ख्रिस्ट आसाय मानि सानो जों हारि फादि खाथुं खाजाखै जों टंटकलायना जों मथांजाकनानि लामा जों मानका आगि जों आ लामानो जों माया दंमानि किन्तु कायतर खायरगै बिनि संद्रि साजला सुब्राय जिसु ख्रिस्टनि बिसिंथिखे लामा सामा बायसे जों मानका आन बागै खाथुं खाजाखै केबें मुं फाइपानो जों टंटगै ओ बोसोरनि 2020 नि विशेष कर डिसेम्बर तालनि 25 तारिख न जों नासिगै खाथुं खाजाखै टंटगलाय माबाय बिसि कटालनो जों बोसकांतै जों टंटगलायना जों कायदनि ककथाय रकनो पिलायाना गोबां बर'क ताबुगो मथांजाकिया दंख बर'कनि थानि कथमा कामनो पुसुगैरिनानि आसामो ताबुगनो आनोसे कायतर बेरो आगिले कायतर सुवारि रकनो आसामनो तांनानि बाखै बेरखा किन्तु ताबुगनि अ जरावो अ मलो कलकातानि जुगले कायतर बर'कनि सुनोसे आसुवारि रकनि सामनो तांनानि बाखै संगो ननो आमो संगो आवनि बाखै फादि जोङो बोसोरनि क्रिसमासनि सालाव खाथुं खाजाखाय टंटकमाबाय जों कायतरनि कथमा काम संसार गोनाङै बेबा बर'कनि थानि सोंथाङै पेरिमायाफानो सिनि नक्सा नगारि सिनि कामिगानानि बर'कनो सिनि हास्तेनि बर'कनो कथमा काम पिनानि बागै सुरिमाबाय जों सात सासुं सायसुं रोजाब मुंबाय एबा खायबा जों सात सायसुं सायसुं उइटनेस रमानि बिसिंथिखे जों आ कथमा कामनो पिनलान बागै कायतरनि पवित्र आत्माबायखे जों फैलु जाबाय आं आसा खालायो महायके जों जुदि खाथुं खाजानि बिसिंथिखे सिनि कायतरनि थानि जों सुरिवै जों बोसकांमा आवखांखाय कायतर वानमा सिंसाखाय हामाय आसेग्ला आङो बिसि 2020 नि क्रिसमासनि सिगांनिफ्राय बिसि गोदाननि
सार्भिसगा न'खौ जतन कोइना मुजों बायदि जों खाथुम खाजाखाय मेसेज लांनानै बाखै जों साक्ता लाया कायतो बिनि ककथाय रखनो शेयार खालायनाय रखनो बहामाय कपिं खालायनाय आनि अबश्य बिश्वास कायतो बिनि ककथाय रखनो जोंनि जतन थानाय खोथा हामार कपिं खालायदों